जोङो दै लोमसाव जानाया सानबा जादों। बेनि गेजेराव जोङो फुंनि 3:30 बाजिसोआव जोङो दै लोमसावनायखौ मिथिनो मोनाखैमोन। बिदिनो एसे बारायबोदोंमोन। बारायफुनाय समाव मानसिफ्रा बिदिनो खामानि फारसे थांगासिनो दंमोन। ओमफ्राय खामानि मावनाय समाव ओमफ्राय मानसिफोरा मिथिनो मोनबाय दैबाना जादों, गामिया लोमसावजोब्बाय होननानै उल्था खामानिनिफ्राय न' फारसे फैफिनो। ओमफ्राय बे समावनो दैबानाया बारानिफ्राय बारा जाबोगासिनो दं। ओमफ्राय बे समाव न' बांखौसो रैखा खालामनो ना जिब जुनारखौसो रैखा खालामनो ना गथ' गथायफोरखौसो रैखा खालामनो ना माइ माइरंखौसो रैखा खालामनो ना दाउ फारौखौसो रैखा खालामनो, बेबायदि जानानै जोंनि बे आइ आफा बिदा फंबायमोना रायजो राजाफ्रा गाव गावनि धन सम्पतिखौ नागारनानै थफ्ला लायै बोरि फारसे खारखोनानै थाहैनांगौ जायो। आरो सोरबा बारनो हायैलाय बोरिसिम मोनहैयैलाय माखासे रैखागिरि बासायनो थाखाय लेंहरनांगौ जादों। बिनिफ्राय जोंथ' हरसे उन्दुनो मोनबावाखै। जाजेननायनिफ्राय जोङो सानथाम सानब्रै रसा नांनानै थानांदों। बिनिफ्राय सानसे फार्स्ट जाजेनखालि जोंनि रायजो राजाफ्रा उन्दुनो मोनाखै। उन्दुनो नागिरदोंमोन थिं खोबनानै उन्दुनायावबो बिनि 3:30 बाजिसोआव बारहुंखाबो फैदों। बारजों अखाजों जोङो बार फैनायनि समाव उन्दुफुनानैसो दङमोन। बे समाव न'आव मा खहा जादों? न'आव मोसौ मोसा, सोरनियाबा अमा, दाउ फारौ, माइ माइरं गासिबो गैला। बेनिफ्राय माखासे स्टुडेन्टफोर दङमोन फरायफुनाय, सोरनियाबा सार्टिफिकेट दङ, सोरनियाबा लेखा दङ, सोरनियाबा बिजाब दङ, बेफोरबो गासिबो गोजावलांजोब्बाय। गायनाय माइफ्राबो फबजोब्बाय। सोरनियाबा हा हु खुरखालांजोब्बाय, न' बां गैला। हाब्रुआनो नै गिलुबालु दैयाबो रानाखै, खुरख'जोब्बाय गासिबो। माबोरै फैनो हानाय बिसोर? थैखांनानैसो लाबोदों जोंखौ सानैखौ। बैयाव सासे खुरमाफोरनाव थाहैबाय बिहामजोनाव, माबाजों नावजों आरो ससे माबा मटर। नावनि मटर? ओं सानावनो फुङावनो देरदों। दा देहाया थिगानो दं? देहाया थिगानो दं दा? देहाया बुरैदिनसै। एखमबा मोजां। न'आव माला थांफिननो हागोन बायदि? माब्ला थाङो, मालायफोर थांबा थांनांगौ जाबाय। थांनो लुबैदोंना लुबैयाखै? लुबैमालाय बाव 10 बिगा हामोन जोंना, गासिबो फबलांजोब्बाय। न'आबो थाजाला, गासिबो गोजावलांजोब्बाय, फुलुंबो खोबलांबाय। जि जोम गासिबो गोजावलांजोब्बाय आरो अमा दाउ जि गासिबो गोजावलांजोब्बाय। गोजावलांजोबदों आरो दंखल संखल बायलांजोबदों फुलुं खोबनानै, जाबोर जुबोर होथेफैजोबदों। बे न'नि माबाया मा होनो दुलि गायनाय खुदियाफ्रा गुनानै माइयानो सल'खौ हरजोब्बाय आरो माइ थांजोब्बाय गासिबो। दाथ' न'आ फुलुं खोबजोबखाबाय गासिबो, थाजाला। माइया दुलिनै दंमोन, ओमफ्राय लखब हरजोब्बाय आरो खुन्थिया गुनानै। बिदि मोनासै दाथ' न'आवबो थाजाखाया। माबा अमाफ्राबो थैबाय, दिनै थैबाय आरो मासे। ओमफ्राय दाउ अमाफ्राबोथ' गासिबो गोजावलांखाबाय। दाउ बोरमाया, मानसियाल' बासायबाय बेबायदि आरो।